खुलुमबाय रायजोफोर गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दाथ' गोदान बोसोर सफैबाय नङा होमबा रायजोफोर बयहाबो सोरबा सोरबा बिहामजो लायसिगोन हाबा खालामसिगोन दा बेनिखायनो हाबा हुखायावहाय ओंखाम संनाय खावनायनि नांगौ जायोब्ला प्रयोजन जायोब्ला नोंथांमोननि थाखायनो जोबोद गोजोनथाव खौरां सानजारां ओंखाम संग्रा ग्रुप मानो होनना बुङोब्ला बिथांमोना ओंखामल' संगोन दा बिथांमोनखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि बिथांमोना जिखिजाया जा प्रग्रामानो जाया मानो ओंखाम संग्रा नांगौबाथाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि मानो होनना बुङोब्ला बिसोरो अनलि ओंखामल' संगोन ओमफ्राय ओरैबायदि एक्सपार्टजों मानसिफ्रा ओंखाम संनायावहाय बे ओनसोलावथ' बिथांमोनानो संजोबो दा बेनिखायनो नोंथांमोना प्रयोजन जायोब्ला ओंखाम संग्राफोरखौथ' मोननो एसे थान जालायो नालाय दा बेनिखायनो एक्सट्रा ओंखाम संग्रा नांथारगौब्ला नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय बिथांमोनजोंहाय जगाजग खालामनानैहाय आरामसे रायज्लायना लाबोनो हागोन आरोखि हाबा हुखा मिटिं दावटिं जेखिया प्रग्रामानो जाया मानो नोंथांमोननो ओंखाम संग्रानि प्रयोजन जायोब्ला आरोखि दा बिथांमोना आंखौहाय एसे आपल'ड खालामनानै होबावदो ब्रादार होननायखाय आङो एसे आपल'ड खालामनानै होबाय दा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि नायलांदो एसे बिथांमोनखौबो दा बिदि आरोखि बिथाङाथ' डेन्जारखा गोदोहाय केम्पआवबो बिथाङा सङोमोन होनदों नामा मोनसे समाव जोंना बिथाङा आखाइयावहाय माबा सालथाव लानानै जोंनि बर' हारिनि थाखायहाय सेक्रिफाइस खालामनायबो मानसि दा बिथाङा नै बेफोरबायदि ओंखाम संग्रा ग्रुपावहाय थानानै ओरैबायदि गोबां मानसिफोरनि थाखायहाय हेफाजाब होनो नागिरदों आरोना मोनसे समावबो हारिनि थाखाय मावबोबाय ने केम्पआव संनांगोन ना संनाङामोनलाय ओरैनो ओरैबायदि इन्टारेस्टिं बयबो सिनायखाबाय जानांगौ बांसिन बबे जायगाजों गिदिंबोआ नों दरं ओमफ्राय माबाया बेंगलावबो आच्छा बिनि उनाव दरं बिनि उनाव अलपेर जाबाय गिबियाव आदानि चेनेलखौ नायग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय जे आदाखौ लिंहरनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जे ओंखाम संग्रा ग्रुप खालामदों जे खैला मैला एरियायावहाय जेसेबांनाखि गोरों गोरोंफोर दङ बेखौ लानानैहाय जोङो ओंखाम संग्रा ग्रुप खालामदों जे बे ओंखाम संग्रा ग्रुपनि मुङानो जाहैबाय खैला मैला सानजारां ओंखाम संग्रा ग्रुप जे जायफोरनो जे गोनांथि जागोन हाबाफ्रावहाय संनो थाखायहाय मिटिंफ्राव सभाफ्राव आरो बायदि बायदि प्रग्रामफ्राव जे संनो थाखायहाय गोनांथि जायोब्ला जे जोंनि बे खैला मैला सानजारां जे ओंखाम संग्रा ग्रुपखौहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन जोङो जे कन्टेक्ट नाम्बारबो होनानै होनाय जादों बेनारावहाय जे बे बेनारनि जे नाम्बारावनो फन बुनानै जे कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो बे फन खालामनानैहाय संनायनि दाम बायदिसिनाखौहाय जे रायज्लायनायनि गेजेरजोंहाय जोङो थिग खालामनानैहाय जोङो थांनाय जागोन जे बेयावहाय दामफोरखौ जोङो रायज्लायगोन जे बेयाव खम आरो बारा बेयाव गोजान खाथिजों जोङो रायज्लायनायनि गेजेरजोंहाय जोङो थांनाय जागोन जोङो बेयावहाय गासिबो संनाय खावनायावहाय जोङो एक्सपार्ट गोजाखा जे गासिबो जे सिगांनि समनिफ्रायनो जोङो बे खैला मैला एरियायाव बा गामियावनो जोङो जे हाबायाव मिटिङाव सभायावहाय जोङो संबोखानाय मानसिफोर जोङो मावबोखानाय जोङो बेखौहाय जे समनि गेजेराव गामिफ्राव संनो खावनो मानसि मोनज्लायिखौहाय नोजोर बोनानैहाय जोङो दायो जे बे ओंखाम संग्रा ग्रुपखौहाय जोङो गोरों मानसिखौहाय संनो गोरों मानसिखौ सायख'नानैहाय जोङो दायो ग्रुप खालामनाय जादों जे बे जोंनि ग्रुपनि मुङानो जाहैबाय खैला मैला सानजारां ओंखाम संग्रा ग्रुप